राजखान्थि लोगोफोर राजखान्थिनि बाथ्रा बुंनाया नोंथांमोनजों राजखान्थिनि बाथ्रा हिसाबै नोंथांमोन आं हिमन्त बिश्व शर्मा सारनि बाथ्रा बुंगोन। हिमन्त बिश्व शर्मा सारा दिपेन बर'नि सायाव मा बाथ्रा बुङो। दिपेन बर' एबसुनि बारग' आफादगिरि बर्तमानाव इउपिपिएल नि कैंडिडेट बिथाङा उदालगुरिनिफ्राय स' बिथांखौ बुंदों बिथाङा इउपिपिएल आव जइन जानाया बिथांनि गोरोन्थि। बिथाङा बिजेपि नङाबा बिपिएफ आव जइन जायोबासो मोजां जागौमोन। बिथाङा अपोजिशनाव थानानै मा खालामगोन? बेनिखायनो बिथाङा जानांगौमोन बिजेपि नङाबा बिपिएफ। मानोना बिथाङा ओरैबायदि मोनसे जुक्ति होदों तर्क होदों। हिमन्त सारनि तर्क माने जुक्तिया जाहैबाय ओरैबायदि जिहेतु जों नेक्स्ट 5 बोसोर आसामाव दं। सेन्ट्रेलावथ' ओरैहाय बिजेपि खा। स' आसामाव मा बिजेपि जागोन नेक्स्ट 5 बोसोर। डेट मिन्स बिजेपि देरहागोन सरकार बानायखागोन इन्डिया। आरो ओरैहाय बिटिसिआव हाग्रामा महिलारिनि सरकार 5 बोसोर थागोन। बेबायदि बिथिङाव इउपिपिएल जों थाना मा खालामगोन? अपोजिशनाव थानांगोन। इउपिपिएल अपोजिशन थानांगोन। स' अपोजिशनाव थानानै बिथाङा मा मावनो हागोन? बिटिसिनि मानसिफोरनि उन्नतिनि थाखाय बिथाङा खामानि मावनो गोनांमोनब्ला बिथाङा बिजेपि नङाबा बिपिएफ आव थानांगौमोन। खारन नेक्स्ट 5 बोसोराव बिटिसिआव बिजेपि सरि बिटिसिआव बिपिएफ आरो ओरैहाय आसामाव दिसपुराव मा बिजेपि। बेनिखायनो इउपिपिएलआ जेबो खामानि मावनो हानाय नङा। स' बिथांनो बे मिस्टेक जादों। स' बे रोखोमनि पलिटिकेल एटाकआबो सोलिबाय थादों। आरो ओरैहायथ' मोनसेया सोलिखादों बे जाहैबाय मा नोंथांमोना नुखादों प्रमद बर' बिथाङा मोनथामथ' पस्ट लानो हाया। बबेबा मोनसेथ' गारनांगोन। बेनिखायनो सासे मानसियानो मोननै मोनथाम इलेक्सन गेलेनायखौ मानसिफोरा निश्चय मोजां मोना बेबायदि लाइनाव बुंनो नागिरदों। नाथाय प्रमद बर' बिथाङा बेनि उल्टा एन्सार होनायखौ जों नुनो मोनदों। बे जाहैबाय मा बिथाङा बुंदों बाय इलेक्सन जानो थाखाय आं एमएलए गेलेयाखै। बाय इलेक्सन जानो थाखाय एमएलए इलेक्सन गेलेयाखै। डेट मिन्स बिथांनि टारगेटआ जुदि एमएलए खौ देरहायोबा एमपिखौ गारनो हागौ। स' एमपिखौ गारोबा बाय इलेक्सन खोथा फैला। बाथ्राया बेबायदि थांदों। स' सासे मानसिया मोनथाम पस्टखौ बोरै लागोन बेबो साननो गोनां नङा होमबा? आरो जुदि हायोबाथ' बिथाङा मावगोन। नाथाय बिथांनि इंगित बायदि आं ओरैबायदि नांदों बिथाङा एमएलए देरहायोबा एमएलए खौ लागोन एमसिएलए खौ लागोन आरो नाथाय एमपिखौ नागारनो हागौ। एबा मोनथामखौबो जुदि नागारालासिनो मावनो हायोबाथ' माव। जोंनियाव दा जोंनि कनस्टिटिउसना मा बुङो बेखौथ' मिथिया। हिमन्त बिश्व शर्मा सारनि इंगित बादियैबा सासे मानसिया कनस्टिटिउसन बायदि मोनथाम पस्टआव थानो हाया। नाथाय बेसेबां रियेल आं मिथिया। जुदि हायोबाथ' बिथाङा थागोन आरो हायाबा बे उननि बिसय जागोन देरहानायनि उनाव। नाथाय आंनि आइडियायाव बिथाङा बाय इलेक्सन तामुलपुराव जानो होआनि ओंथिया जाहैबाय बिथाङा एमसिएलए खौ गारा आरो एमएलए खौ गारा जुदि देरहायोबा। आरो गारोबाथाय बिथाङा निश्चय एमपिखौ गारनो हागौ। राज्य सभानि एमपि सिटखौ नागारनो हागौ। स' नोंथांमोननि साननाया मा आं मिथिया। स' दा बाथ्राया जाहैबाय बिथाङा मोनथामाव देरहायोबा एमएलए देरहायोबा बिथाङा बबेखौ लागोन बबेखौ गारगोन आरो ना मोनथामखौबो बिथाङा लाजोबगोन नागारनाय नङा। नोंथांमोना मा सानो बुंबानो जाबाय। आंनि सर्ट बे मोनसे भिडिअमोन। नोंथांमोननि साननाया मा नोंथांमोना बुंबानो जाबाय।